हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै। स' नोंथांमोन भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै बड' सिरियालनि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे बड' सिरियाल भिडिअखौ बगाजुलि क्रिएशन चेनेलाव रिलिज जादों दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे बड' सिरियाल भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय आगोमा रुवाति दे लोगोफोर। स' लोगोफोर बगाजुलि क्रिएशन चेनेला आगोमा रुवातिनि एपोइस्ड 9 भिडिअखौबो रिलिज होना होबायमोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिथांमोना दायो माबा मोनसे टेक्निकेल इसु ओंखारनायनि थाखाय भिडिअखौ डिलीट खालामफिनबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोननि अनसायनाय सापर्ट आरो मदद मोनोब्ला बिथांमोना फैनो गोनां माखासे पार्टखौबो थाबैनो रिलिज होफिनगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय दे। अन्नानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर। गोजोन्थों।